गबोगासिनो गोलाव गबोगासिनो दायो बहाय Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. Ompay जोङो दायो माने रुटियाव थांनो नागिरदों आरोना एकदमबारे बैसागुनि बेनार बानायनो जोङो रुटियाव थांनो ओंखारदों ओमफ्राय आंजों लोगोसे सनकदों आंनो थांगोन आरोना आंनि बाइकखौ लाबोआखै आं ओमफ्राय आंनि बाइकखौ लाबोआखै ओमफ्राय माने आं बाइक बिराद सालायनो बादों आरोना ओमफ्राय अच्छा ओमफ्राय दा सनकखौ लानो होबाय बिनि बाइकखौ फैथिं दोङो हासोनानै जों सानैजों थांनो नागिरदों आरोना रुटियाव दायो ओमफ्राय थांगासिनो नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड नायलांदों आं गोबाव जाबायमोन ब्लग भिडिअ होयिया साननैसो जाबायमोन आरोना साननै सानथाम जाबायमोन ब्लग भिडिअ होयिया ओमफ्राय दायो थांनो नागिरदों नायलांबाय थादों आरोना बार गोदो फैदों ओमफ्राय नै गाखोनोसै आं बाइकआव एकदमबारे जों दायो बेनार बानायग्रा जायगायाव सफैबाय आरोना ओमफ्राय एकदम मानसि भिर आरो ओमफ्राय दायो जोङो दसे गोबाव नेनांसिगोन हर जासिगोन आरोना दसे गोबाव नेनांसिगोन माने प्रिन्टिं खालामनायाव टाइम लायाबाबो एसे बानायनायाव टाइम लासिगोन नालाय बेनिखायनो एसे गोबाव नेनांसिगोन दायो आं देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना माबायदि बानायो बरिया आरोना दुकाना नै बेयावनो दं ससेथिं दङ दुकाना ओमफ्राय नैथिं जों बाइकखौ दोनबोबाय आरोना ससे सारियालि दं टाउननिथिं साहा फैयो आरोना स्टेसन रडथिं खाथियावनो नैबेयाव नायनो मानसिफोरखौ डेन्जार भिर जाना दंथ'यो आरो दायो साननैसो माने बैसागु आरो बायदिसिना प्रग्राम सोलिबाय थादोंना बेखायनो माने एसे भिर आरो पकरि जादों जों दायो पकरि ओमफ्राय टेस्ट खालामगासिनो आं पकरिखौ Mangkanya jam lega, itu melarat karena amram, bando, enggak tahu pak. Ya amar satuan ini, habis mau nampak, enggak tahu boleh. Nggak tahu nasi. Sama kayak bawa ini saling bawa ini tes kami yang rosak. Harga burung kelas ya. Tidak kiri siapa? Betul pak, saya testing aja pada satu pak. Original gaiter ni bisa mendengar. Bermani gaiter itu siapa kayak jenisnya? আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন जाबायमोन जोंना खामानिया नेटानो दाननानै दायो नै कमप्लिट जायासै आरोना दासिमबो ओमफ्राय जों नेनांगासिनो नै माइ जिअ नेट दानना दोनदों आरो दिनै इन्जिना नै बिथिं दं होखावबाय थागोन दा स्रेंनो फुलिदनाय जाखायो ओइ माबायाव आङो नोंनो लिरनाय होफादोंमोन ना बे सिस्टेमै लिरगोन बारा एसेबां ब्रेव नङा लिरनायाबो अ नै बेबायदि सिस्टेमै लिरगोन औ बिगानो बै जिंल' बरायबाय मोननै होना होबानो जाबाय बे डेटआथ' बायखासिगोन ओमफ्राय बे मागो दमासिगोन होनना बुङोब्ला गोथांनि बानायजोबो आरोना ओइ साइडनि माबाजों मिलायनाय एकदम माने दायो जिअ नेट सोलियोखा एयारटेला माने माबा खालामबाय आरोना एयारटेलखौ बेलेगनियाव बेहरनाय जाबाय माबाखौ एमबिखौ ओमफ्राय दायो बानायनांबाय आरोना बिराद खस्थ'यै बानायबाय जोङो दायो ओमफ्राय दा बानायगासिनो ओमफ्राय जों जिरायनानै नायगासिनो आरोना
ओमफ्राय इथिं सासे माबा दङ आरोना अनला पुलिस दङ इथिंनि बानायगासिनो नै सारमोना बानायो itu nalage बुखावगासिनो दायो बेनारखौ जोङो गासिनो गबाय आरोना गोलाव गोलाव बोखानो खोबाव बिबार गबाय नै गामिनिफ्राय बानायगासिनो नै बरियानो गोबाव नांगोन एसे थाब जानाय नङा नायनोसै बेसेबां गोबाव लायो नेना लांखाबसै आरो जोङो हरथ' जाखाबाय खोमसि जाबाय नै बिथिं होमबाबो जोङो नेना लांथांसै आरोना गोजांगोन नामा फंबाय गबोगासिनो गोलाव गोलाव गबोगासिनो दायो माइ गदों दे दायो गबोगासिनो ओमफ्राय दायो टाइमा डेन्जार बुरजा जाबाय आरोना टाइमा दायो बेसेबां जाखो नायरा 6:06 जाबाय टाइमा दायो ओमफ्रायो न' सहैनाय मानाय बिदिनो जागोनदां जोङो 8टासो जाहैगोन आरो न' सहैनाय मानायनो ओमफ्रायो हर जासिगोन आरो जानायाबा खायसे सालायग्रा दंखायो जाबाय सालायग्रा दङ बिथिं थान्दायाव माइ सालायग्रा दङ बिथिं होनबाय आं दा गाखोजोबना ना नोंसोर आंखौ खुसि केमेरानि सिगां नाथाय बिहाइन्ड केमेरा दुखुआवसो